हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबावबाय आसा खालामो गासैबो मोजाङै दङ। गुवाहाटी इउनिभार्सिटिनि मक टेस्ट जासिगोन गोबां खोनाखाबाय दा माबोरै लगइन खालामगोन आरो बे मक टेस्टखौ गासैबो होथारनांगौ नामा दा बिनि माखासे कुइसन फैगासिनो दङ आरो बिनिफ्राय थार्ड सेमनि एग्जामा माब्ला जागोन दा थार्ड सेमनि एग्जामा माब्ला जागोन होनोब्ला दायो अफिसियेलि जेबो आपडेट गैया नोंथांमोना टेनसन लानाङा जागोन लासैनो थाबैनो फैनो हागौ अफिसियेल नटिफिकेसन नाथाय दायो थार्ड सेमनि एग्जामा जाथ'वा खिथाखाबाय लोगोफोर नोंथांमोना जायफोर कुइसन खालामदोंमोन दा जों नेक्स्टआव थाङोब्ला बुंदों जे माबोरै लगइन खालामगोन इमेल आइडिजों ना फन नाम्बारजों नोंथांमोना बेखौबो मोनगोन आं डिटेल्सखौ होगोन आरो मक टेस्टआव जों मा खालामनांगौ नोंथांमोना माखासे गाइडलाइन्स मोनगोन आरो बेखौनो आं नोंथांमोननो खिथानो लाना फैदों जायफोरा कनफिउस जागासिनो दङ दा बेनिखायनो जों जागायनोसै फैदो मक टेस्टनि पर्टेलाव थांनानै बे मक टेस्टनि पर्टेलाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना बेबायदि मोनगोन आरो हम स्क्रिनाव बेयावनो दङ नै BA BSc BCom फिफ्थ सेमनि एग्जाम शेड्युला लाइभ जाबाय नोंथांमोना डाउनलड खालामना लादो एग्जामा माब्लानिफ्राय जागोन नोंथांमोना मिथिखाबाय 21 जुननिफ्राय जागोन स्टार्ट बेनिफ्राय जुलाइसिमहालागै जाहैगोन बेयाव दानिया नायदो मक टेस्टखौ माबोरै होनांगोन बेयाव फैनाय लोगो लोगो नै बेयाव मक टेस्ट दायो दङ बे दायो नै लगइन अपसन दङ बेयाव दायो बन्दथ' दायो लगइन जाथ'वा दायो डेट जायाखै नालाय जेब्लानाखि 17 जुन जागोन अब्लासो बियो गेवगोन पर्टेला बेनिफ्राय 17 जुन आरो मोनसेया जाबाय 20 साननै टाइम होनाय जागोन बेयावबो नोंथांमोना डिफारेन्ट स्ट्रिमनि सायाव मक टेस्ट खालामनो हागोन जेरै साइन्स आर्ट्स बेनिफ्राय कमार्स दङना नोंथांमोना डिफारेन्ट स्ट्रिमा डिफारेन्ट डेट थागोन आरो बेखौ बुजिना लाग्रोदो दा फैबाय जों मारै लगइन खालामगोन दा माजों लगइन खालामगोन बेखौनो सोंगासिनो दङ गोबां कनफिउस जागासिनो दङ नोंथांमोना मानोना खायसेना इमेल आइडि गोमाबाय खायसेना मबाइल नाम्बारा गोमाबाय दा बै समाव बेनिखायनो नोंथांमोनखौ आपडेट होनो चान्स होदोंमोन आरो जे मबाइल नाम्बारखौ आपडेट होदो गोमादोंब्ला बेनिफ्राय इमेल आइडिखौ आपडेट होदो नाथाय नोंथांमोना खालामदोंबा मोजांसै जायफोरा खालामाखै नोंथांमोना टेनसन लानांगौबो गैया मानोना बै समाव जि समाव नोंथांमोना फर्म फिलआप खालामनायाव बेखौ होदोंमोन बेजोंनो नोंथांमोना लगइन खालामनांगोन गोमानायब्लाबो बेजोंनो लगइन खालामनांगोन खुनु OTP फैया नोंथांमोना लगइन खालामनानै एग्जाम लिरनो हायो एग्जाम लिरनाय समाव लगइन खालामनाय समाव OTP फैया जेबो नोंथांमोना बेजोंनो लगइन खालामगोन आरोबाव मोनसे मोजां खोथाया जाहैबाय लगइन खालामनायाव इमेल आइडि नाङा नोंथांमोना इमेल आइडिजों लगइन खालामलायनाङा बेनो जाबाय जास्ट मबाइल नाम्बारजों डेट अफ बार्थ बेनिफ्राय नोंथांमोननि गुवाहाटी इउनिभार्सिटिनि मोनसे रेजिस्ट्रेसन नाम्बार थायोना बेजोंनो नोंथांमोना लगइन खालामनांगोन जेबो नङा दाखालि बावै PG लेभेलनि मक टेस्टआव नाङाखै इमेल आइडि दा माब्रै कुइसन पेपार डाउनलड खालामगोन आरो माब्रैहाय आपल'ड खालामगोन दायो लोगोफोर जेब्लानोखि नैबे लगइन अपसना गेवगोन ना अब्लासो नोंथांमोना आं प्रेक्टिकेल होनो हाबावगोन दायो आंनाव आइडि गैया नालाय नोंथांमोना आइडि हरनो हागोन पार्सनेल मेसेज खालामनानै आइडि हरनो हागोन जे नोंथांमोननि मक टेस्टनि सायाव भिडिअ खालामनांगौ नामा होनोब्ला आङो खालामना लानो हागोन आरो नोंथांमोननो देखायनो हागोन दाथ' जोंहाला दायो डेटआबो जाथ'खायाखै डेटआ 17 आरो 20 आवसो जागोन नालाय दा माब्रै लगइन खालामगोन जेब्ला लगइन खालामगोन ना मबाइल नाम्बार होनानै लगइन खालामनानै बेयावनो मोनसे सेम्पोल थागोन जे नोंथांमोना नैबे मक टेस्टनि सायावनो मोनसे फर्मेट मोनगोन आरो कुइसन पेपार बायदि बेखौनो डाउनलड खालामना लानांगोन बेयाव जुदि रियेल कुइसन पेपार थाया आरोना होनाय थाया जास्ट नोंथांमोना प्रेक्टिससो खालामनांगोन जे मारै खालामनांगौ आरो मारै आपल'ड खालामनांगौ इउनिभार्सिटिया बे मक टेस्टनि सायावनो मोनसे पेपार होगोन बा फर्मेट होगोन बेखौनो नोंथांमोना कुइसन पेपार बादि जास्ट डाउनलड खालामनांगोन आरो बिनिफ्राय डाउनलड खालामनायनि अपसन थाखायो कुइसन पेपार बिनिफ्राय साबमिट खालामनायनि अपसन थाखायो दा नोंथांमोना PDF फाइलखौ गोसोबादि साबमिट खालामनो हागोन जेबो नङा जेबो प्रब्लेम जाया जास्ट नोंथांमोना गोसोबादि हरनो हागोन जेबो नङा आरो मोनसेया जाहैबाय मक टेस्टखौ होथारनांगौ नामा दायो लोगोफोर खोनासं मक टेस्टखौ रावबो होथारनांगौ होननानै कम्पालसरि दि लिरनाय गैया नोंथांमोना जास्ट प्रेक्टिस खालामनो हागोन जाहाथे आइडिया मोनो आरो अनलाइन एग्जाम लिरनायाव इजि जायो दा बेल' नोंथांमोना लगइन खालामाबाबो जेबो नङा नोंथांमोना जास्ट मक टेस्टखौ होनो हायो गोसोबादि टाइमा 8टानिफ्राय 4टासिम जागोन बेखौ आं उनावहाय होफिनबावगोन 8टानिफ्राय 4टासिम जागोन 17 जुनाव आरो 20 जुनाव दा बुंखाबाय लोगोफोर डिफारेन्ट स्ट्रिम लायै स्ट्रिम जागोन आरो डेटआ दा जों गाहायाव बोख्लायदो मक टेस्टआ नै माब्ला गेवगोन बे जाबाय UG लेभेलनि 5th सेमनि आरो नोंथांमोना जायफोर 2018 नि रेगुलार आरो 2017 नि एरियार नोंथांमोना होनो हागोन एरियारबाबो होनो हागोन दा डेटआ जाबायनो 17 जुनाव खनसे जागोन बेनिफ्राय 20 जुनाव खनसे जागोन बेनो जाबाय 20 जुना सानडे गोलैगोन बेनिफ्राय मोनसेया जाबाय थार्सडे दा एबाउट मक टेस्टआव नायोबा नोंथांमोना बेखौ गासैबो नायना ला नोंथांमोनाहाय बुजिना ला बेयाव बुंदों जे इउनिभार्सिटिया मक टेस्टनि अनलाइन पर्टेलखौ गेवगोन होनना बुंदों आरो गेवना होगोन स्टुडेन्टसफोरनि थाखाय गेवना होगोन अनलाइन टेस्ट खालामनो थाखाय नोंथांमोना अनलाइन टेस्ट खालामनो हागोन बेनिफ्राय दङ सेकेन्डआव बेवहाय डिफारेन्ट स्ट्रिम लागोन आं बेखौ खिथाखांखाबाय माने डेटआ बेलेग बेलेग जागोन आरो डेट्सआ दा बेयाव दङ नैबे गोजा लिरनायाव बेयाव बुंदों जे मक टेस्टआ जाहैबाय जास्ट नोंथांमोनखौहाय
प्रेक्टिकेल लानाय आरो जे माबोरै लानांगौ माबोरै होनाय नोंथांमोननो आइडिया होनाय बेयाव नोंथांमोना होनो हागोन गोसोबादि जेबो नङा जास्ट अनलाइन जागोन अफलाइन जाया आरो बियो नोंथांमोना गोसोबादि होनो हागोन जायफोर होनो गोसो गासैनिबो थाखाय कम्पालसरि नङा नोंथांमोना होनो हागोन जेबो टेनसन लानाङा होथारनांगौ नङा नोंथांमोननि सायाव बियो होयोब्ला मोजां आरो बेयाव टाइमखौ नायदो नै बेयाव टाइमनि खोथा होदों टाइमा जाबाय 2आव दङना बे जाबाय 8टानिफ्राय जागोन बिनिफ्राय 16 नुनाया बे जाबाय लोगोफोर 4टासिम जागोन आरो 4टासिम गेवगोन नोंथांमोना बे समाव मक टेस्ट खालामनो हागोन बेनोसै लोगोफोर बिनिफ्राय बेयाव बुंबावदों एमबिआ 5 एमबिनि बारा जानो हानाय नङा माने अरिजिनेल एग्जामावबो 5 एमबिनि बारा जानो हाखाया नालाय बेनिखायनो सेम होदों बिनिफ्राय पिडिएफ फाइलखौ नोंथांमोना गोसोबादि खालामनो हागोन जास्ट 10टानि बारा हानाय नङा आरो बिनिफ्राय ब्लेक एन्ड व्हाइट नोंथांमोना खालामनानै सिंगल पिडिएफ फाइल खालामनानै आपल'ड खालामनांगोन नोंथांमोना मोनसे अपसन मोनखागोन आपल'ड मोनसे बक्स मोनगोन आरो बेयाव थुनाय लोगो कलमाव थुनाय लोगो आपल'ड जागोन स' बेनोसैमोन लोगोफोर आपडेटआ नोंथांमोना कनफिउस जानांला गोनो गोथो जानांला मबाइल नाम्बार गोमादोंब्लाबो नोंथांमोना टेनसन जानाङा बै समाव मा होआमोन बेनो जागोन अटिपि फैखाया नोंथांमोना लगइन खालामनो हागोन आरो गोसोबादि मबाइल नाम्बार डेट अफ बार्थ होनानैनो दा मक टेस्ट सिडिउलखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय बेनोसै नोंथांमोना नायदो आरो बेयाव दङ नै एमए इन एसएमएस बेंगलि दायो बिथांमोना बेबो जागोन होनना बुंदों नै मक टेस्ट 5th सेमनिया नाथाय मोनसे खोथा बेयाव मोनसे मक टेस्टनि सायाव बुंलायबाय नै 5th सेमनि एग्जाम विल बि लाइभ बिटुइन बेयावबो नों 17 जुन एन्ड 20 जुन बेयाव बुंनाय लोगो दा नै एमए इन एसएमएस बेंगलि आरो बेयाव नुबावदों एमएनिबो दङ नोंथांमोना नायनानैबो लानांगोन बेयाव थुनाय लोगो जायफोरा एमएआ दङ आरो ना एसएमएस बेंगलि बिथांमोना फैदों आरो माखासे बेयाव दाख्लि जाखांबाय आरो जे दाख्लि जाखांबाय बेखौ होदों फ्राइडेआव जादोंमोन 28 मेआव बिथांमोनाहाय टेस्ट खालामनो हादोंमोन आरो खिन्थु नोंथांमोना जायफोर इउजि लेभेलाव फरायगासिनो दायो बे जागोन 17 जुनाव जागोन बेनिफ्राय 20 जुनाव जागोन होनना बुंदों स' बेनोसैमोन लोगोफोर आपडेटआ नोंथांमोना कनफिउजना क्लियार जाबाय होनना आं सानबाय आरो लोगोसे माबाफोर कनफिउस दङब्ला नोंथांमोना खालामनो हागोन कमेन्ट्स नाथाय हानायसेबांखौ रिप्लाइ खालामनो हागोन हायैखौ आं नोंथांमोना दोनथ'नाय जागोन आरो उनावहाय लासै होलांजोबगोन